बे समाव दुखुनि मोनसे रादाब। बर'नि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर मेन्डेला ब्रह्मनि मेगनाव मोदै। मानोना जोनोमगिरि बिफाया दिनै बे बुहुमनिफ्राय अरायनि थाखाय आनज्रायलांबाय। फेस्ला फावखुंगुर मेन्डेला ब्रह्मनि नखराव दुखुनि जोमैया साग्लोबसारदों। गावनि फेस्ला फावजों बयखौबो मिनिहोग्रा मेन्डेला ब्रह्मनि नखराव दिनै मोदैनि बाना। मेन्डेला ब्रह्मनि जोनोमगिरि बिफाया बे बुहुमखौ अरायनि थाखाय नागारलांबाय। मेन्डेला ब्रह्मनि जोनोमगिरि बिफा मनसिं ब्रह्मआ थांनाय 7 जुलाइनि हरनि 7:30 समाव अरायनि थाखाय बे बुहुमनिफ्राय आनज्रायलांबाय। समाजनि नेमखान्थि बायदियै दिनै मेन्डेला ब्रह्मआ गावनि जोनोमगिरि बिफाखौ जोबथा बिदाय होबाय।